आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौनो शेयार खालामगोन मानो होनना बुङोब्ला जोङो मैयानिफ्रायनो नुबोबाय थादों माखासे मेट्रिक रिजाल्टनि फिथाइखौ लानानै बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदान्थे बेबायदिनो जालायबाय थानायखौ दिनैसिमहालागैबो जोङो नुनो मोनबोबाय थादों जायखौ माखासे सुबुंफोरा नेगेटिभ बिसोरो दिनै बर' फरायसा आफादखौहाय सोंखारिनाय बबेबा स्कुलनि फरायसाफोरनि पास जानायखौ लानानै बेबायदि माखासे इनसाल्ट खालामनायखौ नुनो मोनबोदों। स' लोगोफोर आङो बेखौनो बुंनो गोसो जायो मोनसे दावहायाव जेननाय आरो देरहानाया थाखायो नाथाय बे दावहायाव आं जेनबाय होननानै जेननायखौ गनायना लानानै दावहाथिलिनिफ्राय जाय खारलाङो बैबायदि मानसिफोरखौनो गोहो गोलोन्दा होननानै बुङो। दिनै जोङो सिगां समनिफ्रायनो नुनो मोनबोबाय थादों एबसुआ फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थांखि गोबां सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंबोबाय थादों। बेबादिनो हानाय बादि केपासिटिखौ लानानै जायफोरा गोरिब न'खरनि बिसोरनि फरायसाफोरखौहाय गथ'फोरखौ लानानै माखासे एबसु अफिसफोराव दोननानै फोरोंथाइ होनाय आरो सोरबा बायदिया न'खराव एडमिसननि थाखाय रां गैया बेफोरबायदिखौहाय नांगौबादि एडमिसन खालामना होनानै हानायखिनिखौहाय हेफाजाब होबोदों सिगां समनिफ्रायनो। नाथाय दिनैनि दिनाव सानैसो जायफ्रा नेगेटिभ माइन्डनि मानसिफोर ना बिसोरो एबसुखौहाय गोरों लेक्सार होनानै मानो फरायसाफोरखौ आसामनि टप 10आव लाबोनो हायाखिसै होननानैहाय इनसाल्ट खालामनायखौ जोङो माखासे ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोनदों। जुदि स्टुडेन्टआनो टिचारनि फोरोंनायखौ बा सोरबा गोरों गोरानि फोरोंनायखौ जुदि गोसोआव लायाब्ला गोरोंफोरनि फोरोंनायखौ गोरोंफोरनि बोसोनखौनो जुदि गोसोआवहाय मानियाब्ला स्टुडेन्टआनो जुदि लोरबांब्ला अब्ला बै जायफ्रा सांग्रांथि होदोंमोन सिगां समनिफ्रायनो स्टुडेन्टफोरखौहाय मा रोखोमै फरायनांगौ एग्जामनि सम सफैब्ला गावखौ माबायदि प्रिपेयार खालामनांगौ बेखौहाय जावले टिचारफोरब्लाबो साफ्रोमबो फरायसा आफादनिब्लाबो मोनफ्रोमबो मेल मिटिङावहायनो दिनै बुंबोबाय थायो बिमा बिफाया खामानि मावनोसै फिसाया गावनि स्टाडि खालामग्रा टेबोलावहाय जनानै जुदि लेखा फरायनाय बायदि थानानै जुदि मबाइलावहाय सोरजोंबा चाट खालामखोमानाय माबा मोनसे भिडिअ नायखोमानाय माबा मोनसे गेम गेलेनायजों जुदि टाइम वेस्ट खालामोब्ला अब्ला स्टुडेन्टआनो जुदि फरायनायावहाय गोसो गैयाब्ला माबोरै टप 10आव फैनो सोरनिबा बुंनायजों बैखौ माबोरै टप 10आव लाबोनो हानो। थारैनो बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। फरायसाफोरनि थाखाय सांग्रांथि मेल खुंनांला एबा खुंनो नांला होननानै दिनै ससियेल मिडियाफोरावहाय गोबां माखासे नेगेटिभ माइन्डनि मानसिफोरा एबसुखौहाय बखिसोगारनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय जाय बै नेगेटिभ माइन्डनि सानैसो सुबुंफोर नोंसोरो दिनै एबसुनि सायाव इसेबां इनसाल्ट खालामदों एबसुनि सायाव इसेबां सोंखारिदों दिनै आंबो नोंथांमोननि सायावहाय कुइसन खालामनो बा सोंथि खालामनो लुबैयो। जोंनि बर' हारिनि गथ'फोरखौ एबसुआ गुन गोनां सोलोंथाइ होनो साननाया मा बिदिब्ला बियो मोनसे गोरोन्थि जाबाय नामा? एबसुआ आथिखालनि थासारिखौ नायनानै फरायसाफोरनो गियान होनो नाजानाया मा बिदिब्ला हारिखौसो खहा खालामनो साननाय सानस्रि बेरखांदों नामा? जोंनि बर' समाजखौ जौगा समाज दानो साननाया मा बिदिब्ला बेबो गोरोन्थि जाबाय नामा एबसुनिया? दिनै बिनि सायावहाय फिननाय हो बै जायफ्रा नेगेटिभ माइन्डनि मानसिफोर। बर' फरायसाफोरखौ आसामनि टप 10आव सोसननो थाखाय नाजानाया बर' हारिखौ खैफोदनि बिथिङावसो लांनो नागिरबाय नामा अब्ला एबसुनि साननाया? नाथाय आङो दिनै बुङो आंनि फिलिंसजों आंनि मोन्दांथियाव दिनै एबसुआ मोनसे गोहो गोलोन्दां आफाद नङा। मानोना एबसुनि खामानि मावनायफोरा सम फेलें जादोंब्लाबो जेननायखौ गनायनानै लायाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिया बुहुमाव थांनानै थाथारनांगोन जेरैब्लाबो। बिनिखायनो एबसुआ गोबां समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय आरो बर'नि इयुन जेनेरेसनखौ नोजोर होनानै बर' हारिनि थाखायनो गोबां दिनैसिम खामानि मावबोदों।
आरो जेब्लासिम बर' हारिया बुहुमाव थांनानै थागोन अब्लासिम बर' हारिनि थाखायनो एबसुआ खामानि मावलांबाय थागोन होननानै आङो बिलिभ खालामो। आङो आंनि भिडिअनि गेजेरजों माखासे कुइसन खालामनायफोरनि एन्सारखौ मोनगोन होननानै माखासे बै गोजौ फरायसालिफोराव फरायनाय नेगेटिभ माइन्डनि इन्टेलिजेन्टफोरनिफ्राय एन्सारखौ मोनगोन होननानै नेनानै थाबाय। मानोना नोंथांमोना बे आंनि भिडिअनि कमेन्टनि गेजेरजों एन्सारखौ होनो हागोन। स' लोगोफोर, बिदिब्ला आङो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। जों इयुननि मोनसे गुबुन भिडिअआवहाय लोगो मोनज्लायफिनगोन। गोजोन्थों।